everyone, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि कनिस्वर गेट इउटुब चेनेलाव बयखौबो खेबसे गोसो गोरबोजों बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। स' दिनै भिडिअआनो जाहैबाय माने नारजिजों अमा संनो नागिरदों आरो स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जादों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबानो जाबाय आरो अननानै चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' ओंख्रि नारजिजों अमा संनोसै आरो स' सोर सोर गोथाव मोनो नोंथांमोना बेथ' बर'नि बिराद फेभरेट आरो ना स' आंनिबो बिराद फेभरेट मार गोथाव मोनखायो आं स' नोंथांमोनाबो खोन्थाहरबानो जाबाय जाय जाय गोथाव मोनो स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर माने नारजिखौ दहायनो सोमनानै दोनखादों आरो ना दैयावहाय दा बेखौ सुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नै माने नारजिखौ सुनानै लाखांबाय आरो सारायखौ एसे माने फुदुंनानै लाबाय आरो ना माने बेदरखौबो एसे एवफ्रामनानै लानोसै आरो माने नारजियाव होनो थाखाय पियासखौबो ओमफ्राय हानानै लाखाबाय बेदराव होनो थाखाय ओमफ्राय नै बेदरखौ माने रुनानै सुनानै लाखाबाय आरो ना ओमफ्राय नैखौ एसे भाजायाव नागिरदों आरो ना अमान माने बाबुआ माने माबाखौ जाया नालाय नारजिखौ जाया नालाय बेनिखायनो ओमफ्राय नै बेखौ होनो नागिरदो बेखौ होगोन आरो ओमफ्राय सामब्रामखौ होबाय ओमफ्राय बांद्राय थाव होआखै आरो ना माने अमायानो थावखौ जाखायो नालाय मेजेम बेनिखायनो आं बांद्राय थाव होआखै। ओमफ्राय नै जाबाय ओमफ्राय बेखौ बोखांनानै लाबाय आरो ना नै नारजियाबो माने गोदौखाबायमोन आरो ना दहायनो जाननानै दोनखादोंमोन मार साफा गोदौखाबाय नै ओमफ्राय माने गेसाव सङाखै आरो ना नारजिया मोननो नागिरा नालाय बेनिखायनो अराव संनाय जाबाय नै मार साफा गोदौखाबाय लोगोफोर मार साफा गोदौदो ना थुमा जासो गोदौ Mis bisa terkena ya, mis. Saya lah ya, bentar. Saya lah, ada nggak kamu kenapa? Itu orang nggak kamu. Tadi nanya ya. Kan ngomong ke henani ke banyak. Testin boleh. Kesini sana ya di satu sih kalau mana. Kesini sana di jam mobile ni bayi. Mana? Anjir sana, hai nak kecil kecil, hai. Kau deh nak buat apa aja? Mar lu ikut beli? Ini halah mana? Narji masuk jaya nalain tu ni, itu ni masuk mesti masuk kali ni mana? Thal jaya sih kan? Itu orang ni masuk jaya nalain. Mencoba mana saja ni. Wah, tasty kerja. Khabar tasty, wow. Oh, narsi apa pai? Wah. Mar thunga jaga mar tasty. Finally dini menja marchikin ar lugu ni ke. Mezem kalau hoda na umak. नै माने खुरनानै लाबाय ओमफ्राय दा जानोसै आरो ना ओंखाम एसे लाबाय ओमफ्राय नारजिजों अमा बाथोन ओमफ्राय नै आलु आरो मटर ओमफ्राय नै माने डेस्कबो गैया नालाय हायावनो जाबाय आरो ना केमेरा स्टेन्डबो गैया हारसिं हमनानै जाबाय आरो लोगोफोर न'आव
मोखां माने एसे फ्रेस जाबाय आरोना माने नेल प्लेन्ट थानांगौ दं माने टिउसन लायो नालाय एसे मोनायो आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ